सालबारि आरो मुसलपुरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै मुसलपुरनि अल्ड मार्केट फिल्डआव बिपिएफनि जयनिं हाबाफारि लानायाव 600निफ्रायबो बांसिन बिपिएफ दोलोआव जयनिं जादों। दानि लाइमोन एबा फरायसुला फरायसुलिफोरा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ मोजां मोनाखै, गोबां खहा जानायखौ हमदांनो हादों। रायजो राजाफोरनिसिम बे मेसेजखौ होनो नाजादों दि दानि फरायसा एबा लाइमोनफोरा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ फसायाखै। जयनिं जानाया मोनसे प्रमान, फैबाय थानाय समाव बिपिएफ राजनीतिक दोलोखौ लाइमोनफोरा बजबनानै लानायखौ जों मिथिनानै मोनदों होननानै फोरमायदों लैहोर लैहोर गयारि। आरो सालबारि इउथ बिपिएफनि दैदेननायाव दिनै इउथ जयनिं प्रग्राम लादों। बारग' फरायसा बा फरायफुबाय थानाय इउनिभार्सिटि फरायसाफोरनि जयनिं प्रग्राम लादों। दिनै बेयावहाय 600निफ्रायबो बांसिन 600निफ्रायबो बांसिन दिनै जयेन जाफैदों दिनै जोंनि सालबारि आरो मुसलपुर एरियानि दिनै लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना। बेनो मोनसे दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव मेसेज हरदों जे दानि जे जों इयुन जोलैनि दा जे फरायसाफोर दङ बा जा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, बिथांमोना प्रमद बर' बिथांनि मावनाय खामानिखौ मोजां मोनाखै बा बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ मोजां मोनाखै। दा गोबां खहा जानाय बिथांमोना नुदों, हमदांनो हादों आरो रायजो राजाफोरनि गेजेराव बे मोनसे मेसेज बिथांमोना हरनो नागिरदों जे दानि फरायसा बा लाइमोनफोरा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ फसायाखै। आरो बेनो जयनिं जानायानो जोंनि मोनसे प्रमान जे फैबाय थानाय दिनावहाय जोंनि बिपिएफ राजनीति दोलखौ जोंनि लाइमोनफ्रा बजबनानै लादोंखौ जों मिथिनो मोन्दों। ओंखायनो आं बेखौनो खावलायनो नागिरदों जे जोङो रायजो राजा हिसाबै जोङो प्रमद बर' बिथांखौ सिगां समनिफ्रायनो बिराद बा साफ्रोमबो रायजो राजायानो बिसास लाखिदोंमोन, नाथाय बे बिसासखौ बिथाङा सिफायदों। साख्रि होनायनि बाथ्रा बुंना दिनैसिमबो बिथाङा सासेबो जोंनि दिनै लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै। जोंनि बिग्रायारि आदामोननो बिथांमोना साख्रि होनो हायाखै, मार्टियार फेमिलिनो बिथांमोना साख्रि होनो हायाखै। आरोबाव अन्यान्य जे प्रमिस बिथांमोना खालामदोंमोन, लाइमोनफोरनि बा फरायसाफोरनि जेंनाखौ सुस्रांना होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, दिनैसिमबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बुक पाब्लिकेसन गैया। दिनैसिमबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव रिजाल्टनि थाखाय दिनै जोंनि फरायसाफ्रा इउनिभार्सिटि सिङाव थांना आन्दलन खालामहैनांगौ। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया थाब रिजाल्ट होयैनि थाखाय जोंहा दिनै गोबां सात्रफ्रानो मोनथिगौ कटन इउनिभार्सिटियावहाय एन्ट्रेन्स पास जानाय, बाहेरानि सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव एन्ट्रेन्स पास जानाय बिथांमोना एमएनि थाखाय एन्ट्रेन्स पास जादोंमोन, नाथाय एडमिसनखौ लानो मोनाखै। मानो होनबा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिया लेट रिजाल्ट होदोंमोन। दा बेयावहाय जोंनि बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि सामलायगिरिया बिथां प्रमद बर'आनो। दा बिथाङा गोबां इडुकेसन सेक्टराव नायनांगौ मावनांगौ हाबाफारि दंमोन, नाथाय बिथाङा मावाखै। ओंखायनो दिनै जोंनि लाइमोनफ्रा आरो फरायसाफ्रा प्रमद बर' बिथांखौ नेवसिदों आरो प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनिफ्राय बा बिटिसि सरकारनिफ्राय बोखारनो थाखायल' नङा, दिनैहाय जोंहा समाजनि मोजां खामानि मावलांनो थाखायबो दिनै बिपिएफ राजनीति दोलावहाय जोंनि लाइमोनफोरा जयेन जाफैदों। दा जोंना एडमिनिस्ट्रेटिभ डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा बाक्सा, नाथाय जोंहा दिनै सालबारि साब डिभिजन आरो जोंनि मुसलपुर साब डिभिजन मोननैजों लोगो नांनानै दिनै बिथांमोना जयेन जाफैदों। मोनसे प्रमान दिनै जोंहा बिपिएफ हिसाबै जोंहा सरकार गैया। दिनै बिथांमोना इउपिपिएलआवसो बिथांमोना थांनांगौमोन बा इउपिपिएलखौसो बिथांमोना मोजां मोननांगौमोन, मानो होनबा बिथांमोनासो सरकार सालायगासिनो दंमोन। नाथाय दिनै जोंल' नङा, गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरानो दिनै हमदांनो हादों जे प्रमद बर' बिथाङा जोंनि रायजो राजानि थाखाय मावनाय नङा आरो गुबुन जाय जोंनि बर'नि अनगा गुबुन जोंनि रायजो राजा बिथांमोननि थाखायबो मावनाय नङा होननायखौ जों मिन्थिनो मोननानै दिनै बर'ल' नङा, गुबुन बेंगलिबाबो राजबंशिबाबो नेपालिबाबो अन्यान्य जोंनि बिटिसिनि जनजातिनि साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोंनाव जयेन जाफैदों। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमार्जेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन।
आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।